फ्रा UCC निफ्राय बायहेरायाव थागोन बायजोआव मोनसेया जाहैबाय ट्राइबेल माहारियाव माने जेरैबायदि बायजोनि मानसिफ्रा सानदों बेबायदि नङा ट्राइबेल गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि दै बे भिडिअआनो जाहैबाय माने जोंहा UCC खौ लानानै आगुनि बुंथिगिरि दा प्रेजेन्ट MLA मानगोनां बिस्वजित दैमारि सारा UCC खौ लानानै गोबां खोथा ससियेल मिडियानि गेजेराव फोरमायफैदों आरोखि ना दा आं बे भिडिअखौनो लानानै फैदों नोंथांमोना नुलांनो हागोन आरोखि बे आंनि भिडिअनि गेजेरजों दा ससियेल मिडिया गोबां भाइरेल जागासिनो दं आरोखि दै दा बुंदों आरोखि ना बिस्वजित दैमारि सारा माने बे UCC खौ बानायनायाव माने ट्राइबेल माहारि या जेबो इफेक्ट जानाय नङा होननानै बुंदों आरोखि बियो दा UCC खौ बानायनायाव ट्राइबेल माहारिया साइडआव दङ जेबो गिनांगौ गैया बा जेबो उसुबिदा गैया होननानै बुंदों आरोखि बिथाङा दा आङो बे फुल आपडेटखौ होगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन खांजागोन आरो संफोर बेखौ पास खालामगोन बिनि उनाव बेयो आसामाव बाहायजागोन अदेबानि जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे ट्राइबेलफोरनि बाथ्राखौ लानानै अपोजिशना ट्राइबेलफोरनि बेवहाय जेबो बाथ्रा गैया आरो ट्राइबेलफ्रा UCC निफ्राय बायहेरायाव थागोन बायजोआव मोनसेया जाहैबाय ट्राइबेल माहारियाव माने जेरैबायदि बायजोनि मानसिफ्रा सानदों बेबायदि नङा ट्राइबेल माहारिफ्रा अलरेडि उदार जोंनि हाबा हुखायाव रेजिस्ट्रेशननि सिस्टेम दं बर'फोरनावबो ब्रह्म धोरोमनि खान्थिजों हाबा जा एबा बाथौ धोरोमनि खान्थिजों हाबा जा अब्लाबो बेवहाय जि पुरुहित बा दौरि बिसोरो माने रेजिस्ट्रेशनखौ होयो जि रेजिस्ट्रेशना सरकारनिफ्राय माने अथराइज खालामनानै माने बेखौ गथायनाय जायो गतिके रेजिस्ट्रेशन सिस्टेमा बर'नि हाबायाव दङ आरो बिनि अनगाबो दिनैहाय गोबां हाबा लानाय बियो बर'नाव माने सोलिया बेखौ दुलाराय बर' ट्राइबेल आइजो अनसाय आफाद बे समाव आथोबमोन आब' प्रमिला रानी ब्रह्मआ आफादगिरिमोन बे समनिफ्रायनो 1987-88 मायथाइनिफ्राय बर'आव गोबां हाबा लानायखौ माने बन्द खालामनायनि थांखि लानानै बयखौबो कनसियास खालामनायनि दा गोबां हाबा लानाया बर' समाजाव गैया सोरबा सासे सानैया लायो हयथ' बेबायदिया आयेननि खाथियाव थांनांगोन नाथाय मानिलायखायोबा समाजनि बाथ्राखौ रावबो आयेननि खाथियाव थांनाङा फाथैलाय बिसिनायजोंनो जोंना डिभर्सआ जायो अदेबानि बेवहाय जुदि सोरखौबा जबरदस्त डिसक्रिमिनेसन खालामनो थाङोब्ला गोजोननाय गैयाब्ला गादबनायजों जानो नागिरोब्ला बियो कर्टनि सहाय लानो हागोन UCCआ बेल' नाथाय जोंनि समाजनि खान्थिफ्रा जोंनि समाजाव सोलिबाय थागोन आरो बे खान्थिफोरखौ जों गावनो गाव माने मानिलायनो नाजानांगौ आरो बेजोंनो मोजां जोंनि समाजखौबो सलायनो जों नाजानांगौ जाहाथे बिनि सायाव माने बांद्राय सोरखौबा नारसिननाय गादबनायनि थाखाय उख्रायनानै बियो कर्टनि खाथियाव थांनाङा जेबो बाथ्रा गैया 6 शेड्युलल' नङा 6 शेड्युलावबो ट्राइबेलफोरना बे थानाय नङा माने UCCआ एफेक्ट गोलैनाय नङा खिन्थु आयेन हिसाबैथ' माखासे थागोन जेखौ जोंनि माहारिया ट्राइबेल माहारिया जों अलरेडि बेखौ गनायनानै लादों जों जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा सावरायदोंमोन 6थि शेड्युलाव बड'लेण्डआ जादोंमोन अब्लाबो कास्टमारि ल'खौ जोंनाव बाहायनो नाङा होननानै जोङो आथिखालनि जिथु माने मा होनो बिजिरसालिनि बिजिरनाय बे लाइनजोंनो थांनांगौ होननानै जोङो 6थि शेड्युलावबो बेखौ माने मा होनो थांखि लादोंमोन जेब्ला बेखौ गोरोबथा खालामो आरो बेबायदिनो बर' समाजाव बेफोरो सोलिगासिनो दङ गतिके अपोजिशननि मानसिफ्रा ओरैनो बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु दिनैनि दिनाव ट्राइबेलफ्रा बे थाखोआव गैया ट्राइबेलफ्रा गावनि समाजनि जि माने खान्थिफोर बेखौ लानानै समाजखौ सलायो अदेबानि आयेननि बेलायाव ट्राइबेलफ्रा अरायबो माने जिथु माने मा होनो भारतनि आयेन माने IPC बेखौ मानिनानै सोलिबोयो आइजो रैखाथि आयेननि सायाव दिनै दैखांनानै थाङो बे बिलाबो बेबो जोबोद गोनांथि दं जेराव जोंनि समाजावथ' आइजो आरो हौवा माहारिनि गेजेराव जेबो फाराग गैया गोदो गोदायनिफ्रायनो जोंना हौवाजों समान आइजो माहारिखौबो मर्यादा होनाय जायो जे सोरबा माने हौवाजों सोरबा आइजोआबो समानै जिरायफानो हायो गतिके बेबायदि गोजौ गाहाय गैया जोंनाथ' बाथौ धोरोमाव सागु गुरुजों बेवहाय गुरुजोफोरखौबो बुंनाय जायो जे उमुक बोराय मोनसिंसिं बोराय होमबा मोनसिंसिं बुरिनोबो समान मान होफायो माबे 33 जौखोन्दो आइजो